दिनै फुंनि हाबाफारिया फार्स्टआवनो ट्रेक्टर नागिरनो थांदोंमोन आङो। बेवहायनो थालिर बागान मोनहैदों फोथाराव। लोगोनि थालिर बागानखौबो नायबाय, नायै नायै बेरायबाय। थालिरा मालभग थालिर गोजा आरो बेनिफ्राय नायबाय बिराद मोजां जादों। 2,000सो खरसा थांदोंमोन आरो थालिर फुलिखौ गायनायाव। नाथाय बे 2,000या गोबां फैबाय आरो मुलाम्फा जाबाय। दा बे खाथियावनो माइ गायदों। माइ फोथारा एसे हामदों आरो बिगा 24-25 मनसो मोनगोन आरो। बेनिफ्राय दसे सेलफि लाबाय माइ फोथाराव, मेसेंनि माइ। बेनिफ्राय बेनि उनाव नायबाय, नायनानै बे लोगोआनो आरो फान्थाव गायदोंमोन। फान्थावखौ जासिबाय, फान्थावखौ से किल'सो खानानै लाबोबाय आरो बिराद साफा कालारनि। बेनिफ्राय दा नै मोनाबिलियाव फिसाज्लाया फरायगासिनो दं। बेजों लोगोसेनो बिसियाबो एगजाम दङ, बेबो लिरगासिनो गावबागाव बिराद बेस्थ'। बेनि उनाव दा 9ता-10तासोआव ओंखाम जानोसै, ओंखाम जानानै उन्दुनोसै। दिनैनि फिसा ब्लगआ बेखिनियावनो जोब्बाय।